Mama, itu ang nunggu. 아예 쇼나 능 비구릉구 네 보래나이 Doang puraykayo? 앙니 마음에 쇼나 소 스윗 비켄도 마음에 능 비굴라거든 레카 그릉 자는구나 Doligagu puraygunang, bay doligagunang bujagin? 자근나 역시만은 제자네 앙니 마음에 쇼네야 대낭 레카 그릉 자는구나 아무래도 사크리브 마우근 Mama, bay nunggunga? 능니 마음에 아버 하여 나타이 마만 프레백 좀 방신 포래난근나 Ang puray na bigo. 네 밀리 마음에 포라이 쇼나 포라이 비산자왕니 네 너기 마마미라 파글라산 하구 네 인조 진조 빌레낭라 앙느라 후구 네 빌레양나 밀리 쇼나 동카이나 음브레도아 디낭아이브 그르제스 라치근 앙하 나 포라이 쇼나 포라이 네 빌레미 미나이나 비쿠 Bikurang kay apple, 애플 쇼나 애플 와 릉말구토 앙느 기쇼나 릉 구만한 동지부 마트 Beta abi-abi-abi-ya? 네네네 암브레 넥스트 포레 볼래 Bipol, ball. 와 쇼나 와 A, B, C, D. Ang bikurang bay? 응랑구시다 보리야 기보리야 엄브레네 C for kid D for dog Mama, mau cici? 우브라 마우지마니 캣 마메 아르네 동바워 D for dog Bibu cima cito, Mama. 우브라 마메 시마군도 dog는나 Cima. Bibu mudice. 큐 아예 시슬레 피스나 피스 나만의 문치베나 헤헤 시슬레키 피스브라 피스 뭐 장그쇼라나 포레데 비베지네 Master abu jenggu pulunga? 와 우킬이 가그릉 자마르근 레이는구나 나니프레 릉강 바이토 Mama. A, B, C, D, E, F, G, H, I, J, K, L, M, N, O, P, Q, R, S, T, U, V, W, X, Y, Z. 와 왕이쇼나 피도 릉말 바이토는게 능니 맘에 비고 그난 아니지 햇비자와 레키 Ang pulay kayo? 음바토 포레네 그시 뭐 정느슬 라는구나 릉구토 앙니 비아니야 비랏 스마트 작은 투 이 새끼들 포레네 구나이바네 보리야 작은 구토아 네 양프레미헤르 응감자랑드 다 앙송은 징감구 나가래 구메 응감등감 제양을 앙을 인도시 프이냐는 밀리쇼나 구나이네 베베 디자이너마 응감자랑드브라 앙송은 지단문 근나 나가 구메 낭 토라데 암프레 비프르고 바트 호니 링사지쿠 나이 앙니 입사지쿠 베시에 무장른 구만한 동어 가우느 포레라바이 덧 마 포레라바이 빌레 능 이시 포릉난구브라 마블라바 고토 비시 무장 포레니야오 무장 나이 마나이레 구메 바라 팔투둥아 데 자근데 미헤르 자근데 농알레 구메 비메야 토이시 팔투자바이 나타이 피페시 틱타브라 양 비베지 농아 농아토 농아 힌자우구단 라나네 입사지고 버번 자바이 무장 자흐 릉흐 포라네프르고 나이 암프레토 에시 해피오 든 제블라이브 농아마토 푸이비안 당하근앙 나이피네 솜솜 다블레 마티 비미야부터 나이나 원카이어 미헤 신타자낭아 넥스르 말라이 가우니 50차지 농이베지훈 칼람키야 비미야부 어리베지 원카이 온나이 오니 비마쿠토 항문치야로 나타이 능니 온냥 홈자네무나 말라바부 그서울라 메헤리 비바차쿠 농아부터 항동카이 비니 비마야 메헤라 밀리쇼나 마마 동카이데 능증 제블라이 베헤비오 타데이 Are ba? Macho nay, baga na ba aram mujang zababayane? 레아유 이시 자부잡구네 앙나 프이샤바가나 To ade roa ba? De mujang sida. 오레노 타슬라이슬라야유 비풀고는 칼람바일리 바가나오니 시그슈 베양을 Hamate. Manila rin udang tabay benisay. 레아유 이시 퓨처니 타카이브 마바 농아 마바 문치도 칼람카난근나 Dale are nay, bihamza bu pibaw sigin sibalay. De apasona mujang gusu banjabay. Nangsi kamani ko mauna ladang. 와이 작은데 Danay bihamza ba saklimin bay. Nang haba isi nay mane bipro abat kiti maba mabi kalamneo gusu hebay. Mujang sin aba? 다니프렌드 생각이 있어는 비프고 칼람 카네르 난거하 야 바문 집에나 위스 자이오네 농아바디 낭하야 예이 위스 자흘랑 캔촌 파브 방흘랑 가시브 비반 파브 이시 바라 자흘랑 자랑이나 다투아르네 송살게 투이오네 능 무장니프레 무장 칼람랑는 나자난 게나를 라이프 나잘랑근데야 이 하네 마니쿠 아래 능슬브 제블라이브 마니 앙쟁 스포로 타반 자베나
नै आफा सनाहा जोंलाय जेब्लायबो नोंजों सापर्टआव दंखायोना बेखायनोथ' फैसा बागानाबो नै जाहांबायानो फांसे माने फैसा बिफां नंगौथ' र' खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जायोनो आबा र' देनां बेबो खस्थ'नि फिथाइखौ होगोन ना औ आयै खेबसे नङाब्लाबो लासै लासै जाफुंलांबानो जाबायना साननायफोरा मोजां लामाखौनो आगान सुरदों दे आबा नोङो मिथिबाय आरो मानसिनाव धैर्य होननाय थाब्ला देनांहाय साक्सेस जाखाथारो आरो बिदिबो नङा जे जों नोंखौ नायनो हाया आबा नोंहा साख्रि बाख्रि गैया होननानै जे जों जोंनि फिसालाखौ नायनो हाया अराय जिउ जों जोंनि फिसालाखौ जाहोनो हाया बेबो नङा जोंबो नोंनि नोमफाजों आंजों नोंखौ बिहामजोखौ अराय जिउबाबो जाहोनो हागोन दे नाथाय गाव गावनि आथिङाव गसंनो हाब्ला बेसे गोजोननाय मोनगोन नोंबो आरो जोंबो औ आयै आंबो खुद गावनो माबा नङा माबा मोनसे खालामनो गोसो जाखाथारोमोन दा बेखायनो नै सुरुबातखौ एसे फिसानिफ्राय जागायबाय आरो नाथाय सानसे माबा साक्सेस जागोन होननानै मिजिंथिबाय आंबो जागोन र' आबा जागोन आबा दिनै नोंनि बागानखौ थालिर बागानखौ नायफैनानै गोसोफ्रा एसे स्रां मोजांबो मोनबायबायहां आबा आङो नंगौना आयै औ आंनि आफा सनानि खस्थ' खालामनायहाय बेफोरो बिमाया गोजोना मा जानो बेखायनो दिनै नोमायाबो नै नायफैबायानो ओजों आंहाबो सम मोनलायलाङा सानफ्रामबो माय सुइट मम नोंनि बोर आशीर्बादाल' जेब्लायबो आंजों थाबाय थाथों आयै थागोन दे आफा सना ओमफ्राय बिहामजोआ बे साननैसोआथ' दा न'आव दंफैयो दा हामाब्लाथो थांफिननांगौनो औलै आयै समानो सोलाबा बेनाबो दाना बांसिननिफ्राय बांसिन माने एसे बिजि जासिनबायना ओमफ्राय थांनांसिगौआनो गाबोन थांगोनदां ए गाबोननो थांसै बिदिबा ओमफ्राय फनजोंलाय रायलायहरदों हांलाय लुगैदोंमोन जे जोंनाव हायोबालाय आलासि जाफैजानो हागौमोन ओरैनोथ' बिहामजोआबो आलासि नङा र' जोंनिनो न'निनो मानसि नांथ'ला दे आयै एसे गोबाव सुथि मोनबा फैथोंसै नामा एबार नेक्स्ट खनसेयाव जायो अब्लाबो नै जोंहाबो नायनो लुगैयो हजोंबो जामायजो मोनाव थांनो हाया दा गावहाबो आरो दे न'आवबो फैनो मोनबाय थाया नालाय न'आवनो थाथ'थोंसै होमबालाय औ आयै ओमफ्रायथ' नोंखौबो माने नोंसोरखौ जों गासैखौबो गोसोखांखायोना बियो आरे बा आंलाय सानदोंमोन रिप्लाइ फैगोन ना फैया नाथाय इसे बुरजा मेसेज फैना दंफैयो माथो बेफोरबायदिबाथ' मेरा मानो गोजोना जानो दे वाव ओरैबायदि मेसेज फैना दंफैयो बुंखादोंमोन आं जायखौ बेखौनो सिख्लायानो जा सोरबा जायखि जेखि जाया मानो आं मेसेज हरलाबायगोन हरबायबो दा सोरबा एकदम सुइटखौ लोगो मोनथोंसैलै फेसबुकआव लोगो मोनबाय मेहेरना गोसोआ आवलिलांबाय बा भाइ मेहेर ब्र बा हायोलै नोंबो गोसोबा नङा होमबा जेखौ गोसो बेखौनो हाय सना I love you too होमबाबो गोसोफ्रानो गोजोना माथो एसे बेलेगखौ नायबावनांगोन र' नाङालै बे भेलेन्टाइन्सआवल'सो नांगौ आंनो बयसखौ मोनबाथाय जौ लोंनो मोजां जासिगोन दे आंहा पार्टनार मोनसिगोन ना फैदो आजोल' होनहरखानोसै आङो बेफोरबायदि मबाइलाव थाबाय थायोबाबो समा माला बारलाङो बेफोरखौ मोनथियानोलाय सोरबा रायलायग्रा मोनबासो आरो नङाबाथ' मा खालामनो ए बाजै ओइ बाजै थुनथुलि बा आलासिखौ बेबायदि हारसिं दोनो नालै बाजै थुनथुलि दा एकदम लेभेलसो होनना बुंबावगोन आङो मिथिबाय ओइ बाजै रानि आंनि गावदां बाजै ओंखारबोदोब्रा रायलायनोसै मा हारसिं दोनखोब्रा आंखौलाय आलासिखौनो ओइ बाजै आदानि रानि ए सट बोरै जागोनलै बिदिबा फैदोब्रा रायलायनोसै ना लाजिखोसो ना माखोब्रा आंनि बाजैयालाय ओइ बाजै थुनथुलि आयै जावैसो हारसिं दोनथ'नाय जाबायहाय नोंखौ इस आयै हारसिंलाय मानोथो दोनथ'नांगौब्रा दे थुनथुलि बाजै गैयाबाबो नों रायलायदोब्रा दसे आंजों औहाय जावैसो र' दसे माबा जिरायथ'बानो जाबाय आं अमा बेदर एवदोंहाय गावनोनो दा आराम रायलायबाय थानोसै आंबो ओरैनोसो होनदोंलै आयै बेस्थ' जाखायोना खामानिफ्रावलाय एसे एनैबाबो आं जेबो सानालै बेफोरखौ औ बाबु ओमफ्रायथ' थेख्लायाबो गैयाहाय दसे जिरायथ'नोबो आइ थुनथुलियाबो दुगैगासिनोसो नै गथ'आ दहायनो दुगैनो थिनखादोंमोन आं बेखायनो गैया दे आयै दा फैथोंसै रायलायबाय थानोसै फैब्ला जागोन दे आं साहा फुदुंनो होनबाय गावनो लोङानो साहाखौबो नांलालै आयै साहाखौथाय दाजासिथार आंनो साहाजों जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआप खालामबाय आं ब्रेकआप गोदोसो मोनथिबायना आयै आंनि हाथरखि थाबा बिराद साहायानो साहा नांबाय थागौमोन आंनो बिराद मोजांबो बानायोमोन ना बियो नाथाय दालाय बहा मोनलोंबावनो आंलाय आंनि हाथरखिनि आखाइनि साहा बानायनायखौ दा आरो गुबुननिखौ मोजांखौनो मोनला आंबो मिथिगौ जावैसो नोंनि गोसोआव जोबोद खस्थ' दुखु दङ नाथाय उफाय गैला बेफोरखौ जेने थेनेबाबो बावगारलांनांसिगोन बाद देलै आयै बेफोरखौ बाद दे ओमफ्राय जौ दङ दा जौ दंबानो लाबोलै आयै गाज्रि मोनाबालाय आदायाथ' लोंखाया नोंना माबाया बिजामादैया ए ओहो जावैसो गैया दंबाबो
साहाबो लोङा बिहा दंनायालाय एसे दं आरो न'निनो जावैसो बेखौनो लाबोनसां होनबालाय जायोलै लाबोल' आयै मा बुंबावनो आदाया जाहैबाय गुड बय ना आंखौथ' बुंनो नांला बबे लिस्टआव गोलैखो आंनो मोनथिला आयु दे गोसोखौल' हमथादो जावैसो र' दे आं अमा बेदरखौ एसे एवना थाबथाबलायनि होनबालाय आयै आंनि बिहामजो सनालाय हाथुनथुलि बिहामजो बे फैब्लासो न'खरा गोजोन जासिगोनहाय आबा सिरियाबो दावराव जासिगोन नंगौ नामा आयै दावरावखौथ' बुंनो नांखाला बेखौ दावलेबखौ औ थुनथुलि बिहामजोनि आंनि थुनथुला आबा सना नोंबो जेना आयै थुनथुलासोबाव नामा औ आरोथ' बिहामजोनि मुंखौ एसे मोजां मोनबावोसै आङो बेखायनो देनांहाय आंहा आंनि फिसौखौ नोंनिखौ आबा थुनथुलासो दोनगोनहाय आइयाबो मा बुङोथाय औ हा नङाबा माथो आबा ओमफ्राय बिहामजोखौ बेरायनो लांदों दा हो ना फैनायनिफ्राय खेबसे बेरायनो लाङासै बेरायनोथ' माने समाबो मिलाया नालाय लांनाय जाथ'वाखैमोन आयै हाबाब एसेसो सम मिलायनानै थांनोबो नांगौ आबा गोबावजों खेबसेल' लोगो मोनो आरो माला बैसागुसो सफैगोन नंबाय आंथ' सफैगोन र आयै फैगासिनोखाना नै गैलानोबा एबार हले बुंखाबाय आङो जेखि जाया मानो नोंसिनि जुलिया जाथारनांगौ मिन्थिबाय बैसागुआवहाय बेबायदि ओरैबो जाया जाबाय थायाहाय आबा खेबसेनो स्रां खालामखानोसै र' बैसागु बोथोर सफैग्रोथोंसै जागोन दे आयै आंबो नेनानै थाबाय ओमफ्राय र' आबा बैथिंजाय एसे नायबावनि आं बागानखौ दे दा फैदो नोङो दे थुग्रो नोङो नंगौथ' र' आयै जोंहा न'आवबो मानसियाबो बांद्राय गैखाला सिरि जाथारोना लाबोनोसैलै आं एबार थाबैनो ओमफ्रायथ' जोंनि जुलियाबो जाथारनांगौ जेरैखि जायाबाबो दसे थानानै फन हरनोसै आं थुनथुलि सनानो ओमफ्रायथ' बेथ' थांखासिगोन नालाय मोनसे एकदम सारप्राइज प्लेन खालामदोंमोन आङो दा लिंहरगोन आङो ओरैनो फैनायाथ' फैखानांगोनलै मानो फैया जानो नोंलाय इसोर मेहे मा बेफोरो नोंलाय माथो लोंनानैसो फैखानाय ना माथो हाबाब बाजै नै गावसिनाव फैबाय आङो दाना लोंजानो बानायसो खोथा बुंखाबाय माथो नोङो आयु मेहेर बेफोरबायदि हामालै जाम्बा मोनदों होननानै लोंलाबायबाल' जायाना बेखायनो बुंबाय आरो आङो थोद बाजै अबावलाय ओमफ्रायथ' मा जानो आरो दिनै रावबो बादा होग्राबो गैखाया उन सिगांनो या बिदि होनना जायो नामा जोंलाय माथो जाखोब्रा जों बिदि होननानै नों गोजौआव हगारसारला बायबा जागोन नामा जोंबोथ' नोंनिनो मानसिना नोंसिनि ओइ अब्लाबोलै बाजै दा एसे नांस्रानै नोंसिनावनो एसे दसे मोसानोसैब्रा आइ मानसियाबो बुंनायफ्राबो औब्रा बाजै नों जानो हागौ माने बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरखौ हमो आरोना ओमफ्रायथ' लकापफोराव जोबै दोनो नाथाय आं नोंखौ होमबाबो गियालै बेखायनो बाजै नोंसिनावबो दसे जायै लोङै आरामसे बिन्दास थांसैब्रा एसे लोंलांसै जोंनाव बिदि बांद्राय मोना मेहेर ओइ दङ होनखादों हनै आइयानो लाबोदोब्रा बाजै बरियाखेनो जाथारै नङा बिदि मेहेर दा नोंना एसेयानो बांद्राय लांगोन ना जेबो नङालै माथो जाखो ओइ ओमफ्रायलाय आदाया नोंना एक्टरा फन हरबाय हरथ'वाखै आंबो हराखै दाबो नै हरनांगौब्रा बाजै रायलायबाय थानो नांगौ आदाया बेसे मोजां आरो दाथ' नै भेलेन्टाइन्स दिन बेफोर भेलेन्टाइन्सजों आंहा जेबो मतलब गैयाना मानो मतलब गैया जानांगौब्रा एसे आनरमेन्टिक जायो दे आंना दहायनोबा खेबसे थावसो होजादों आंजों आइया बाजै थोद नोंनालाय मा जुदाब्रा बांद्राय दुगा मारिदोंमोन ना बेखायनो ओइ मेहेर नोंबो एसे आंनि खोथाखौ मानि नङाबा मोनगोनसो आंजों बांद्राय बारबा आयु गाबोनथ' सरस्वती फुजा ना फुङावथ' जि थाब सिखारनांगोन आङो गाबोन आरोथ' लोगोसे फुजाबो होनो नांगोन ना दा ओमफ्राय अखाफोर गाबोनथ' कलेजावबो थांनांगौ ओमफ्राय लोगोफ्राबो जि बेरायनो लिंसोदों बहाबा थाङोनो नाथाय आंहासो जाना जायाथाय माने बिदि बेरायनायावथ' आं बांद्राय गैया थेवबो बांद्राय गैया माने बेरायनोथ' लुगैयो र' नाथायो बा बिदि जानला मानला थांनो हाया आङो नङाबा आदाया रागा जोंगोन आइयाबो बेखायनो होनबाबो लोगोफ्रा थांजोबबाथाय आंहाबो गोसो जालायलाङोना लोगोसेथ' आरो जोंलाय गार्लस गोजासो दा रावबोथ' सेंग्राफोर गैयाना गाबोन सोरांग्रोथोंसै र' कलेजाव थांबासो मिन्थिसिगोन बेनिफ्राय दासान्दि माबा जि सिमां गाज्रि नुदों नुफेरानो जेन माबा जासि ओरैनोथ' आंनि जिउआव बेफोरबायदि जेबो माबा गैया थेवबो सिमां गाज्रि नुबा एसे बोरैबा मोनलायलाङोना नै दाख्लैफोरनिफ्रायसो बोरैबा नुबाय थाग्रायानो जादों आं सिमां गाज्रिखौ सिरि मोनबा बिखाख्राब मोनलायलायो बोरैबा जेन आंजोंसो माबा मोनसे जागोन नामा बेबायदि
नाथाय मा खालामनो सिमांसोथ' बेफोरलाय जेबो नङा दे आं बांद्राय सानबानो बेफोरबायदि बांद्राय जानला मोनला साननाया फैखागोन दा ओमफ्रायथ' हेल' लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरबानो जाबाय बिदिब्ला आं थांथ'नोसैलाय आरो जायफोरा एसे कनफिउज जादों आरोना कनफिउज जानो नाङा जेन'बा दा आंनि महरा एखेबाबो हाथरखिजों नाथाय आं गुबुनसो आरोना आंनि मुङाबो गुबुनसो नालाय दा जाय हाथरखिखौ नोंथांमोना नुबाय थायोमोन बे माने गैला आरोना बे बुहुमाव गैला बे थैबाय दा आङो माने बिनिनो महर एखे आरो जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो बुजिगोन आरो थैखांनायाथ' फैनो हाखाया नंगौ दा बिनिनो महराव एखे आरोखि ना नोंथांमोनाबो नायनो बुंहरबाय थानायलाय जों माबा नङा माबा मोनसे खालामनाबाबो लाबोफिननाय जाबाय आरोना आरो सिगांनि हाथरखियाथ' माने मावरियासोमोन नालाय दायो माने बिहा बिमा बिदा बिनानाव बेफोरबायदि फेमिलि दं आरोना जायखिया नायलांबाय थाबानो बुजिखागोन लोगोसे आरो जायफोर नायनो मोजां मोनोथ' नायखायोआनोखा अब्ला आं थांथ'नोसै दे सनामोन बाय बाय आरो बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट आरो लोगोफोर जोंनि नायगिरिफोराबो माखासे ओरैबायदिबो दङ जाय माने गोबां मोजाङैनो बुजायहरो आरोना जे बुंहरो माने बिदि बिदि खालाम आब' ओरैबायदि माने जों जेरैबायदि लाबोनो नागिरदों बेफोरबायदिनो बिसोरबो लाबोजानो लुगैनायबो दं आरोना खिन्थाहरोबो जायखिजाया आं आसा खालामो जेनेबा दा नङाब्लाबो उनहालागै नोंथांमोना मोजां मोनलांफिनगोन होननानै आरो फुथुलानि लाइफसोथ' जेरैबाबो जाजोबोलै लोगोफोर ओमफ्राय माने जोंहाबो लाबोनांगौ समाव माखासे ओरैबायदिबो लाबोनांगौ जायो नालाय माबा नङा माबा मोनसे बेखायनो बांद्राय गाज्रि मोनबायबो थानो नाङा लोगोसे आरो दुखुबो बांद्राय मोननो नाङा मानोना समाव सम माबा नङा माबा मोनसे जों लाबोखायो आरोना जोंहाबो नै मेहेरा नोंथांमोनजों सनामोनजों रायलायैया एसे गोबावानो जाबाय रायलायफिनथारसिगोन र'